हेल' लोगोफोर, बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय बिहरग्रोनाय थाबाय। दिनै गोदान खन्थाइनि भिडिअ लाना फैलायबाय। माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिहरग्रोनाय थाबाय। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला बे लाभ स्ट'री बि.टि चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार, कमेन्ट, लाइक खालामहर। फै अब्ला जों खन्थाइखौ खोनासंलांदिनि। बुंनाङा नोङो बावलांनायनि खोथा। मोजां मोनो आं नोंखौ, बावलांनो सानबाबो बावलांनो हाया। नों बुङोब्ला आंनिफ्राय गोजान जालाङो होननानै, नाथाय आं नोंखौ माब्लाबा बावलांनो हानाय नङा। गोसोनिफ्राय बोरै दरन हरनो हानो? माब्लाबाबो आं नोंखौ बावलांनो हानाय नङा। नों आंखौ गारनानै थाङोब्ला आं माब्लाबाबो दुखु जाया, मानोना नोंनि खुसियानो आंनिबो खुसि। आंनि महरा नोंनि सावगारि, बिखायाव बजबनानै लागोन आं। नोंनि सावगारिखौ माब्लाबाबो बावलांनो हानाय नङा। बुंनाङा माब्लाबाबो बावलांनायनि खोथा। नों बोरै साननानै लाखो नोंखौ बावलांनायनि खोथाखौ? बावलांनो हागोन, नाथाय नोंनि महर मुस्रि, सावगारि, नोंनि गोदै गोदै रावजों गुरै रायदावहरनायखौ आं माब्लाबाबो बावलांनो हानाय नङा।